बिगुर नोङो बेजोंसो रायलायबाय थादों आरोना फाग्लालै नोंबो हागावलै आया बिदि नङाब्रा हारसिं नुनायखायसो रायलायदों दा आङो हारसिं रावबो रायलायालै बेजों बोरैबा अनखांखां मोननायखाय रायलायदां मालानिफ्राय इसे अनग्लाग्रा अनसुला जाखोब्रा बे फाग्ला बिदि नङाब्रा मा थौ मा जायो जाहैनोसै मा खालामो नै आंखौ गाननानै बेयाव फैलायलायदों आरोना नोंसोरो आंबो जायो मा जायो अर्डार खालामबानो जाबाय फैसाखौ आं होजोबगोन नोंलाय मानो खिथु फैलायखोब्रा दा सानसेबो थानो होआलै नोङो ओइ दानस्रां नों जायोबा जालै आं हले बेनि फैसाजों जाया आरो मा जालायखो फाग्लालै नोंस्रानिया सैमा मावजि बायदि नेरलायलायबाय थागोन बिसि फिसा बायदि ओरैबायदि गाज्रिना बिदि आखला नुवाखै बे जाग्रा जायगायावबो बयबो नाहरजोबबायलै हनै थोद दिगदार मोनथारबायलै आं नोंस्रानिखौ औ दानसोरां एसे बुजायलाय बेखौ एखेबारे एसेबो बुजिथारा बियो ओइ र' सानैबो सिरि था र' हनै बिउटि लेंहरनां र' नोंसोर सानैया एखेबारे आंनि खर' जाजोबथारबाय र' ओइ बिउटि फैथ'लाय बेयाव आंखौलाय मा लेंहरलाबायदोंहाय गोरिब थाङा आङो आं नोंनि सागर नङा नों लेंहरबानो खिनि आं थांगोन ओइ सिथोब थां ओइ फुजा बे फैलाय ए आंहालाय मा अर जालायखो जेबो अरजायाखैलै लेंहरदोंसो आं मा गासिबो राखें रुखें गोजाफ्रा थोद जायालै नोंसोरजों थाब बुं मा हेल्प नांगौ आं मिथिखायो नों हेल्प नांगौबालाय लेंहरखायो आंखौ माबा नैबे लाइमोना माने कलेजाव गोदान नालाय माने आन्दायो नालाय नोंसोर एसे देखायनानै होनलाय बबेथिं मा दङ देखायनायनि मा मोनगोन ओमफ्राय आं हले फ्रियाव खामानि मावाहाय मिथिखायो दा आंखौ जाहोगोन दे आं जाहोगोन चावमिन जाहोगोन ना चिकेन चाव सोर लायमोन बबे बैलाय नों खाथियावनो गसंनानै दं दा बैनो Oh hi, Pooja. Nice to meet you. You too, Bundi. Mauji Bundi. Huh? No, babe, I'm just joking. Okay, dear. दे लाइमोन बेजों रायलायहर दे जागोन दे आंनि सिमांनि राजखुंगुर नङा मोगथांनिसो नाथाय आंहा मोनसे सर्त दङ नोङो जुदि आं बेजों बेरायोबा खिन्थु आंखौ मोनायाव नोङो डेटिं लांगोन होमब्लासो आङो बेजों थांनानै रायलायगोन जागोन ना राजखुंगुर सानग्रोगोन आं ओइ दोनस्रां माथो सिरि थाबाय थाखो थुदो बेनिफ्राय सिस्टार माबाफोर नांगौमोन नामा माबा अपारेशन रुमाव एसे जि नांगौनो बेखौनो लांनो फैदों आं माबायदिखौबा नांगौ मा साइज फिसायानो जागोननो गांथाम बिहरदों आरो दे होमबा नागिरहैनि आं र' ओमफ्राय आंहाबो माबा सोंनो नागिरदोंमोन दानसोरां मोना मायावबा ट्रिप थाङोनो बिसोरो फैसा कालेक्सन खालामदोंमोन ओमफ्राय हरबाय नोङो मायाव थांनो नागिरलायखोलाय बिसोरलाय गोजां बोथोरनि बेरायहैया बे बिसोरो एसे माबा जोंनाथ' लामब्रैया क्लासावबो थाङा माया गोदोनानै थाबाय थायो गेमावनो मा जाबावगोन सानबाय आं बे सासे बिनानावखौ आंनोलाय माथो दानसोरां फिसाया जेबोखौनो खिन्थाहरथाराखै ना फैसाफ्रा दंखायोसो आखायाव
लामायाबो सोलायलांगोन दे आगै बांद्राय सिन्था जानाङा समजों लोगोसे जोंनासो जानो रोङा अख्राद्राय जालांबाय गिलायलाङो आं मालाबा बिदि नङा दे आब' मोनथिखायो आङो दानसोरांखौ माबायदि गथ' आरो फैसाफोर प्रब्लेम जाबा आंनो खिन्थाबानो जाबाय आं एसे हरस'देरनानै होगोन दे नों हास्लाबाबा मानो गिया जानो आगै जोंनो बे हस्पिटालाव मावो माबायदि केस फैयो एक्सिडेन्ट जानाय मानाय फारसेनिफ्राय नुजोबो मिथिजोबो बेफोरखौनो साननानै मालाबा गिलायलाङो आङो दानसोरांखौबो बिराद सानफ्लाङोहाय आं मालाबा हराव हरसे उन्दुनो ओंखारलायलाङा आरो नोंबोथ' मोनथिखाथारो आं बायदि रान्दि हिनजावखौ माबायदि नोजोरै नायो मानसिफोरा माबायदि मा बुङो बेफोरखौनो मालाबा सानलायलाङो आङो दानसोरांनि खोमायाव नांहैयोब्ला दानसोराङा माबायदि मोनगोन नंनायनिबो नङैनिबो जेरावबो एरसन एब्र' खालामजायो आंहा बिदिखायनो गामिनिफ्राय ओंखारबोबाय आरो दा नै बे गुवाहाटियावबो दाना गामिथिंनो थांफिननोनो हाला ओरैबायदि गाज्रि होनो मानसिफ्रा आंखौ गाज्रि सानो है आब' बिदिखौनो थाल लाबाय थायो नामा थाल लाबा प्रब्लेमा बांसिनसो जायो बिदिनिया एसे फ्रियै था मानसिफ्रालाय होनखायो मोजांखौ नायनो हायाहाय आजिखालि आब' थाथ' नोंहा जिखौ लांनानै हैगोरसै आङो दालाय जाबा रायजालायगोन आङो ओरैनो नंनाय न'नि मबाइल थुलायल' नुखायो आंखौ बिसोरो थुनायालाय थुलिखायो आरो आंबो नै फाग्लि लांग्रोदो ओइ मा नायनांगोन नोंलाय टिभियावलाय हर रिमट आंनो आं टिभियाव नागिनसो नायनो नागिरदोंमोन ओइ बिगुर मा हिनजावफोरबायदि नागिन नालाबायनांगौ जाखो गोदाव सोरावनो हट दाबल नाया आं नायग्रोनो नोंहा उनाव नायबानो जायो दा ओइ बिगुर थाबर जोगासिनो जोगदावहरगोनलै आं ओरैनो जोंनानै फैखादों आरो बेयाव नों खर जाबावनो नोंखौ आफानो खिन्था हैगोन आं र' है थां बाल गथ' अरजाया खिन्थायाबो मा खालामनानै जाबावनांगौ रा बिफंबाय सासेखौलाय दिगदारसो मोनबायलां माबा नागिनसो नायलाबायनो नागिरो